हमें न्याय चाहिए। We want justice. We want justice. We want justice. हमें न्याय चाहिए। हमें न्याय चाहिए। हमें न्याय चाहिए। এটা হিংসা বন্ধ করো। এটা হিংসা বন্ধ করো। It's so long live. It's so long live. Student unity long live. Student unity long live. Student unity long live. Para সমাজের ন্যায় লাগিব। Para সমাজের ন্যায় লাগিব। Para society need justice. Para society want justice. Para society want justice. हमें न्याय चाहिए। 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 We need justice. We want justice. We want justice. We want justice. We need justice. It's so long live. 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 हमारा न्याय चाहिए। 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 We want justice. We want justice. We want justice. We want human rights. We want human rights. We want human rights. We want human rights. We want justice. We want justice. We want justice. Para সমাজৰ ন্যায় লাগিব। Para সমাজৰ ন্যায় লাগিব। Para সমাজৰ ন্যায় লাগিব। আমরা বিচাৰ লাগে। ন্যায় বিচাৰ লাগে। ন্যায় বিচাৰ লাগে। हमें न्याय चाहिए। हमें न्याय चाहिए। We want justice. We want justice. We want justice. It's so long live. It's so long live. दिनैनि हाबाफारियाव बाहागो लागिरि नोंथां साफ्रोमखौबो जिरायफैनानै खावलायबाय। जों आब्रुथियै 1 रिंगासिम जोंनि हाबाफारिखौ लागोन। बिनि उनाव मेम'रेन्डाम गथायगोन। बयबो बाहागो लागिरि नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंजों बाहागो लाफैयो। जिरायनानै स्ल'गानाव बाहागो लायो। जोङो थोंजोङै मेसेज होनो नागिरदों जे जोंनि समाजाव जाबायदि एक्सट्रा जुडिशियेल किलिं जादों बेयो बन्द जानांगौ। बे समाव लागोन। बेनि सिगाङावनो जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ पुलिसनि आखायाव खोमानानै लानांबाय बिथां जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोन थानो मोनो बेनि थाखाय जों 1 मिनिट आरज खालामगोन। মই সকলোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्মৰ তেখেতসকলৰ আত্মা যাতে শান্তি পায় স্বৰ্গত যাতে তেখেতসকলৰ আত্মা স্থান পায় সেইকাৰণে 1 মিনিট আমি মৌন প্ৰাৰ্থনা কৰিম। সকলোকে এই সময়ত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলো। আমি ষ্টাৰ্ট কৰিলো।
जासिगोन बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय সকললৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলো जिल्लानि हेडक्वार्टार्सनि लांगोनायाव जों बिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जंसार मोसाहारी हत्यार बिसार लागे जंसार मोसाहारी हत्यार बिसार लागे जनक कुमार ब्रह्म हत्याकारि बिसार लागे जनक कुमार बसुमतारी हत्यार बिसार लागे जनक कुमार ब्रह्म हत्यार बिसार लागे जनक कुमार ब्रह्म हत्यार बिसार लागे जंसार मोसाहारी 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 हत्यार न्याय लागे जंसार मोसाहारी हत्यार न्याय लागे We want justice. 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 Jwngsar Mosahary want justice. Jwngsar Mosahary want justice. Boro society want justice. Boro society want justice. Janak Kumar Brahma want justice. Janak Kumar Brahma want justice. Janak Kumar Brahma want justice. Jwngsar Mosahary want justice. Jwngsar Mosahary hotya bisar lage. Jwngsar Mosahary hotya bisar lage. Hey hotya bisar lage. Hey hotya bisar lage. Amar nyay lagi boy. Oh hamara nyay lagi boy. Oh hamara nyay lagi boy. Ek soylan le. Ek soylan le. Ek soylan le. बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय जों बे समाव दिनैनि जि हाबाफारि 2 घन्टा जि होस्रिखावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि हाबाफारियाव जोङो दिनै मा थांखिजों मानि जाहोनाव जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों बे बिथिंखौ लानानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लहित चन्द्र बर'खौ दिनैनि जि हाबाफारिनि थांखि बेखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों माखासे बाथ्राखौ नोजोर होदों जे जोंनि माखासे माने राजखान्थिजों लोब्बा थानाय बा जायफोरनाखि दिनैनि सरकारखौ बिसोरो मोजां मोना बिथांमोना थोंजोङै बुंदों जे बेवहाय माखासे मानसिनि मुं लादों फरायसा आफादनि मुं लादों खिन्थु बे समाजावथ' बेबायदि मुं लानाय सोरखौबा मुं सोलायनायनि सम नङा जोङो खौसेयै जोङो जि मोनसे अलखद फैदों जोंनि गेजेराव बेखौ जोङो माने जोङो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ जायफोर बुथारदों बे बुथारग्रानि हेंथायै जों बाथ्रा बुंनांगौ बेवहाय जों बेखौ बुङालासिनो जों गावनि सोरखौबा दाय होनाय गावनि सोरखौबा सोंखारिनाय बेयो खुनु खुबै गनायथावना नङा होननानै उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानिफ्राय जों बुंगोन बे बाथ्रा बेवहाय राजखान्थिनि माबा खैसार दं नामा जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे जायफोरनाखि ULB होननानै बिथांमोनाहाय मोखां खाथेनानै जायफोर बुंबाय थादों जों दिनैबो कनफार्म नङा आसलथे बिथांमोना सोर बिथांमोना मा नागिरदों नाथाय बिथांमोननि जि माखासे बुंनाय बे बुंनाया जोंखौ एसे सन्देह खालामो मानोना मोनसे रायजो नागिरग्राफ्रा ओरैहाय माखासे मोननै मोनथामल' इसुनि सायाव बाथ्रा बुङो बिथांमोना बुंदों जे रन्जन दैमारिखौ हगाराबा जों हिसाबै जों सानदों आरो उदालगुरि जिल्ला बर' हाबाफारिनिफ्राय आसलथे बेफोर बुंनायफ्रा रन्जन दैमारि थाब गनो गोनांखौ गोबाव खालामनायनि मोनसे साल नङाथ' बे जोंनि मोनसे साल आरो लोगोसे सासे गावथारनाय बा 20 सा गावथारनाय बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो जे मोनसे गोरोबथा जादों 3थि बर' गोरोबथा मोनसे जारिमिनारि गोरोबथा जों मानो लिरनो हायाखै जों नायनांगोन जे बे गोरोबथाया जों मा होगोन मा होआ बेखौ मा बुंनांगोन नाथाय जों बेबायदि बांद्राय रिएक्सन देखायनाया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जों सानो
बाहागो लाफैनो हानाय जाय भिक्टिम फेमिलि उदालगुरि जिल्ला बर' बिथांमोननि थुनलाइ सायावहाय आफादनि नोंथांनि आफादगिरि मोनदांथिया मानगोनां आरो बिथांमोननि मानेक चन्द्र जिथु राहा बसुमतारी बिनि सार सायावहाय बिथां नोंथांनि बुंथिया बाहागो लाफैनो हानाय मा जागोन? बर' थुनलाइ आफादनिनो जोंसार मुसाहारिनि नेहाथारि बिथां जायनाखि सुबुंसार अनजालि मुसाहारि बिथाङाथ' आरो दिनैनि मानगोनां दिनाव 20 लोगो दिनसो गाहाय जाबाय नेहाथारि बेनि गथ' गोरलै आरो बाहागो लाफैनो बेनि हानाय समस्त गुबुन गुबुन दायित्वखौ आसाम सरकारा बाननांगौ आफादनि जिहेतु बे खामानिखौ फसंथाननि आसाम मानिजाथाव सरकारनि आसाम बिबानगिरि पुलिसा बिथांमोन मावगोन बेखौ जोंहा बिटिसि राजखान्थियारि गभर्नमेन्टआ दोलोनि दायित्व लानायनि बिबानगिरि बाथ्रा गैया मानगोनां बेखौ बिथांमोन आसाम सरकारा आरो दायित्व बाहागो लानांगौ लाफैनो आसाम हानाय पुलिसा बेखौ दायित्व लानांगौ जिल्ला आरो एबसुनि जायफोर मावथि लोगो जोंहा बिथांमोन जेरै बे सानै आरो जेनाखि गुबुन गुबुन रुंसारि जोंहा दखरानिफ्राय जोंसार बाहागो लाफैनो मुसाहारि हानाय आरो जनक कुमार आफादगिरि ब्रह्म गाहाय नेहाथारि बिथांमोननि न'खरनि साख्रि बिबानगिरि होनांगौ आरो जों गोजोनदों जे ओनसोलनि बिटिसि साफ्रोमबो गभर्नमेन्टआ दिनै साख्रि होगोन होननानै बुंदों रायजो बे राजा बाथ्राया थिगानो दङ मेलेमजिबि आरो नोंथांमोन बेजों लोगोसे आसाम बयनिसिमबो सरकारनिफ्राय जों दिनै दाबि खालामदों हाबाफारियाव बाहागो जे लाफैनायनि थाखाय सासे रुंसारिनि आङो न'खराव जिल्ला खमैबो एबसुनि 10 लाख जानानै रां आसाम बयनिसिमबो सरकारा गाहाम होनांगौ बे जोंनि अनसायनायखौ दाबि जासिदों आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय बयखौबो आङो साबायखर बावदों। दा जों मोनथिगौ थांनाय 17 तारिखआव जि बिथांमोन सानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ पुलिसा